संसारखौ सोरजिनायनि सिगां इसोरनि बाथ्राया दङमोन आरो बे बाथ्रायानो इसोरमोन। गासैबोनि थाखाय आं आफा इसोरखौ हामबाय होनो आरो नोंथांमोन बयखौबो फोरबो जिसु ख्रीष्टनि मुङै आंनि चेनेलाव आङो बरायनानै आङो लायो। फै जोङो दसे सम इसोरनि रावखौ जोङो नायगोन। जोङो दिनै नायगोन जहननि बिलाइ 1 बालाब 1निफ्राय 2 सारिखौ जोङो नायगोन। जोङो नायगोन संसारखौ सोरजिनायनि सिगां बाथ्रा दङमोन आरो बे बाथ्रायानो इसोरमोन। फरायगोन जिसुनि मुङै। संसारखौ सोरजिनायनि सिगां बाथ्रा दङमोन, बियो जाजेननायनिफ्राय इसोरजों लोगोसेमोन। जोङो दिनै इसोरनि रावनि गेजेरजों खोनाबाय संसारखौ सोरजिनायनि सिगांनो जिसु ख्रीष्टआ दङमोन आरो बाइबेला जोंनो मिथिहोदों संसारखौ सोरजिनायनि सिगां इसोरनि बाथ्राया दङमोन आरो बेनो इसोरमोन होननानै बाइबेला जोंनो मिथिहोदों। बेनिखायनो जागायजेननाय 1 बालाब 3 सारियाव बेबादि लिरनाय दङ, इसोरा होनबाय स्रां जाथों आरो अब्लानो स्रां जादों। जोङो मिथिगौ बाइबेला जोंनो मिथिहोदों इसोरा जेब्ला बे बुहुमखौ सोरजिदोंमोन बे गावनि रावजों बाथ्राजों बियो सोरजिदोंमोन। बाइबेला जोंनो मिथिहोदों इसोरा जाजेननायाव बुंदोंमोन स्रां जाथों अब्लानो स्रां जादों। बाइबेला जोंनो मिथिहोयो अब्ला संसारखौ सोरजिनायनि सिगांनो जिसु ख्रीष्टआ दंखायोमोन आरो बेनो इसोरमोन आरो बियो इसोरजों लोगोसेमोन आरो संसारखौ सोरजिनायनि समावबो जिसु ख्रीष्टआ दङमोन। बाइबेला जोंनो मिथिहोदों। बिनिखायनो गितफोरनि 33 नम्बरनि 6 सारियाव बुंदों, नख्राङा फोरबोनि बाथ्राजों आरो बेयावनि दंनाय मानिया बिनि खुगानि हांजों सोरजि जाबाय। बेनिखायनो बाइबेला जोंनो मिथिहोदों गासैबो दंनाय मानिया इसोरनि रावजों इसोरनि बोसोनजों सोरजि जादों होननानै बाइबेला जोंनो मिथिहोयो। बेनिखायनो गितफोरनि 107 नम्बरनि 20 सारियाव बुंदों, बियो गावनि बाथ्राजों बिसोरखौ गोख्रों खालामनानै आद्रि जानायाव बिसोरखौ बासायो। इसोरनि गोथां रावा जोंनो मिथिहोबाय बे गावनि बाथ्राजों बिसोरखौ गोग्लैनायनिफ्राय बासायो आरो हमथायो। दिनैबो जिसु ख्रीष्टआ जोंखौ गाज्रिनिफ्राय बियो जोंखौ हमथायो, थैनांगौनिफ्राय बियो बासायो। जायफोरा दिनै जिसु ख्रीष्टनि रावखौ खोनासंगोन जिसु ख्रीष्टआ बिसोरनि जिबनखौ आद्रि जानायनिफ्राय नष्ट जानायनिफ्राय बासायगोन, नरकाव थांनांनायनिफ्राय बिसोरनि जिउखौ बासायगोन, नैथि थैनांगौनिफ्राय इसोरा बिसोरखौ बासायगोन। दिनै बाइबेला जोंनो मिथिहोदों सानफ्रोमबो जिसु ख्रीष्टआ दिनै जोंखौ लिंगासिनो दङ, जोबनो गैयै जिबनखौ होनो बासायनायखौ होनो बियो जोंखौ लिंगासिनो दङ। बाइबेला जोंनो मिथिहोदों बाइबेलाव लिरनाय गासैबो बाथ्रायानो इसोरनि जिउजों सुफुंजानाय इसोरनि हां होननानै बाइबेला जोंनो मिथिहोदों। जायफोरा बाइबेलनि बोसोनखौ गोसोआव लानानै जिउ खुंगोन आरो बाइबेलनि बोसोनखौ लानानै थांनानै थागोन जिसु ख्रीष्टआ बिसोरखौ गोग्लैनायनिफ्राय बासायगोन, थैनांगौनिफ्राय नरक रायजोनिफ्राय बासायगोन। मानोना इसोरनि रावा बोलो दङ आरो इसोरनि रावा बासायनो हायो आरो मावनो हायो। बियो नोंनि जिबनखौ नोंनि न'खरखौ बियो सोलायनो हायो। इसोरनि रावाव बेबायदि बोलो दङ। बाइबेला जोंनो मिथिहोदों। बेनिखायनो गितफोरनि 147 नम्बरनि 15 सारियाव बुंदों, बियो बुहुमाव गावनि हुकुमफोरखौ फोसावो, बिनि बाथ्राया गोख्रोंथार खारलाङो। ख्रीष्टनि अनजाग्राफोर दिनै बाइबेला बुंदों बियो बुहुमाव गावनि हुकुमफोरखौ फोसावो।
ख्रिस्ट'नि अनजाग्राफोर जोङो जेन' जोबनो गैयै जिबनखौ मोनो बासायजानायखौ मोनो बेनिखायनो जिसु ख्रिस्ट'आ बै समाव मानसि महरै जोनोम लाफैनायनि उनाव बियो गले गले खोथादोंमोन आरो फोरमायदोंमोन। बेनिखायनो दिनैबो ख्रिस्ट'नि अनजाग्राफोर इसोरनि रावा जोंखौ बुङो जेब्ला जों इसोरनि रावखौ जोङो गोसो होगोन खोनासंगोन थारैनो जोबनो गैयै जिबनखौ जोङो मोनगोन। बेनिखायनो जेसायानि 55 बालाकनि 11 सारियाव बुंदों बियो बिथाइ थायालाबा आंनियाव फैफिना बियो आंनि इच्छा जानायखौ मावफुंगोन। दिनै फोरबोआ नोंनि जिबननि लागै बुंबायब्ला आरो दिनै फोरबोआ जे खोथाखौ नोंनि लागै बुंगोन आंनि लागै बुंगोन इसोरनि बुंनाय रावफ्रा ओरैनो थांनाय नङा बाइबेला बेखौ बुंदों। फोरबोनि बाथ्राया बिथाइ थायालासे जाफुङालासे थानाय नङा बाइबेला बेखौसो बुङो। ख्रिस्ट'नि अनजाग्राफोर बुंबावदों फोरबोनि बाथ्रायाव बोलो दङ फोरबोनि बाथ्राया मावसोनो हाग्राथार बाइबेला जोंनो मिथिहोदों। जोंनि जिबनाव नोंथांनि जिबनाव फोरबोनि बाथ्राया थायोब्ला नोंनि जिबनाव आंनि जिबनाव फोरबोनि बाथ्राया जायगा मोनदोंब्ला बियो ओरैनो थानाय नङा। फोरबोनि बाथ्राया जोंखौ सोलायनायाव लाबोगोन रंजानायाव लाबोगोन आरो जोबनो गैयै जिबनाव बियो सोलायगोन। ख्रिस्ट'नि अनजाग्राफोर फोरबोनि बाथ्राया ओरैनो हलाय थांनाय नङा। बेनिखायनो बुंनो नागिरदों थारैनो नोंनि जिबनाव फोरबोनि रावा आग्लाय बिग्लाय दङना जायनि जिबनाव फोरबोनि बाथ्राया जायगा मोनबाय बेनि जिबना बोर गोनां जागोन। फोरबोनि बाथ्राया ओरैनो हलाय थांनाय नङा। गाहाय सारियाव बुंबावदों जेसायानि 55 नम्बरनि 11 सारियाव बुंदों आरो बियो आं जे बिसयनि थाखाय थिनहरदों बेखौ जाफुंहोयो। फोरबोनि बाथ्राया जोंनि जिबनाव देरहानायखौ लाबोगोन जाफुंनायखौ लाबोगोन। ख्रिस्ट'नि अनजाग्राफोर जों गोबां समाव गोबां रोखोमनि मावनो जोङो सानो नाथाय जोङो गोबां समावनो मावफुंजोबनो हाया। जिबनखौ लानानै न'खरखौ लानानै जोङो फेलें जायो फैमाल जालाङो। ख्रिस्ट'नि अनजाग्राफोर आन्थाय बुंनो नागिरदों फोरबोनि बाथ्राया मावसोनो थाखाय हाग्राथार आरो फोरबोनि बाथ्राया मावफुंथारगोन बाइबेला बेखौसो बुंदों। नोंथाङा दिनै मोनसे मोजां ख्रिस्टियान जिउ खुंनो नाजानायावबो नाजासेयावबो फेलें जादोंब्ला नोंथाङा दिनै मोनसे मोजां ख्रिस्टियान न'खर दाखांनो थांनायाव गले गले फेलें जालांदोंब्ला खोनासं ख्रिस्ट'नि अनजाग्राफोर फोरबोनि बाथ्राया मावफुंनो हाग्राथार। जेब्ला नोङो फोरबोनि बाथ्राखौ लानानै थांनानै थागोन नोंनि न'खरखौ फोरबोनि बाथ्राजों नोङो दैदेनगोन आरो नोंनि न'खराव फोरबोनि बाथ्राया आग्लाय बिग्लाय थागोन नोंथांनि न'खरा बोर गोनां जागोन नोंथांनि जिबना बोर गोनां जागोन। बेनिखायनो जोंनि जिबना बोर गोनां जानाय बादि जोंनि न'खरा बोर गोनां जानाय बादि जोंनि जिबनाव जोंनि न'खराव फोरबोनि बोसोना फोरबोनि रावा आग्लाय बिग्लाय थानो नांथारगोन बाइबेला बेखौसो बुंदों। अब्ला जों दिनै नायबाय संसारखौ सोरजिनायनि सिगां बाथ्राया दङमोन आरो बे बाथ्रायानो इसोरमोन आरो बियो इसोरजों लोगोसेमोन आरो बे बाथ्रायानो बे बुहुमाव मानसि महरै जोनोम लाफैदोंमोन जायखौ जोङो जिसु ख्रिस्ट' होननानै बुङो। बाइबेला मिथिहोदों संसारखौ सोरजिनायनि सिगां जिसु ख्रिस्ट'आ दङमोन आरो जिसु ख्रिस्ट'आनो बाथ्रामोन बे इसोरमोन आरो बे इसोरजों लोगोसेमोन। जिसु ख्रिस्ट'आ सुबुं माहारिखौ बासायनो बियो बे बुहुमाव मानसि महरै जोनोम लाफैदोंमोन आरो बेबायदियैनो क्रुसाव थैनानै
सानथामाव जिसु ख्रीष्टआ सिखांफिनदोंमोन, थैनायखौ फेजेनदोंमोन आरो बियो सोरगो फारसे थांफिनदोंमोन। बेनिखायनो ख्रीष्टनि अनजाग्राफोर, दिनै जायफोरा जिसु ख्रीष्टखौ आंनि बासायगिरि होननानै फोथायगोन, बेनो आंनि जिबननि बासायजानायखौ होग्राया होननानै फोथायगोन, ख्रीष्टनि अनजाग्राफोर, थारैनो नोङो बासायजानायखौ मोनगोन। बुंबावदों, बाथ्रायाव बोलो दङ। बेनिखायनो जों गोबां समाव जोङो साना हवा बाथ्राफोरखौ जोङो बुंनो नाङा, मानोना बाइबेला जोंनो मिथिहोदों बाथ्रायाव बोलो दङ। आरो गोबां समाव जोंनि व्यक्तिगत जिबनाव जिसु ख्रीष्टखौ जायगा होनायनि उनावबो जों गोबां समाव गोसोबादि खोथाफोरखौ जोङो बुङो। बेनिखायनो बुंनो नागिरदों, बाथ्रायाव बोलो दङ। बेनिखायनो ख्रीष्टनि अनजाग्राफोर, जोङो मोजाङै बाथ्राफोरखौ जोङो रायज्लायनाया मोजां, आं बेखौसो बुंनो नागिरदों। मानोना बाइबेला बुंदों, बेनिखायनो जोङो गावनि सालायखौ हमथानो नांगौ। बेनिखायनो गितफोरनि लिरनाय 34 नम्बरनि 12 सारियाव बुंदों, नोंसोरनि सोरबाया गोथाङै थानो गोसो दङब्ला आरो मोजांखौ नायनो आरो गोबाव जोरनो हास्थायब्ला होननानै इसोरनि रावा बुंदों। सोरबाया गोथाङै थानो गोसो जायोब्ला आरो सोरबाया गोबाव जोरनो हास्थायोब्ला बियो गावनि सालायखौ हमथानो नांगोन, गावनि खुगाखौ हमथानो नांगोन। बाइबेला बेखौसो बुंदों। बेनिखायनो गितफोरनि लिरनाय 34 नम्बरनि 13 सारियाव बुंदों, गावनि सालायखौ गाज्रिनिफ्राय हमथादो आरो गावनि खुगाखौ सोलायनाय बाथ्रानिफ्राय साबधान खालामदो। नाथाय बाइबेला बुंदों, सोरबाया गोबाव जोरनो गोसो जायोब्ला, सोरबाया गोथाङै थानो लुबैयोब्ला बियो गावनि खुगाखौ हमथाथों होननानै बाइबेला बुंदों। बेनिखायनो फै, जों इसोरनि नोजोराव जोङो बोर गोनां जानाय बादि, इसोरनि बोरखौ जोङो जोंनि जिबनाव न'खराव मोननाय बादि आरो जोङो जोबनो गैयै अनन्त जिबनखौ जोङो मोननाय बादि जोङो जोंनि खुगाफोरखौ गाज्रि बाथ्रा बुंनायनिफ्राय, सोलायनायनिफ्राय ख्रीष्टनि अनजाग्राफोर जोङो हमथानि। मानोना जोंनि बाथ्रा रायज्लायनाया समनि गेजेराव इसोरनि नोजोराव बेरेखा जायो। नाथाय जों गोबां समावनो जों बेफोरखौ जोङो थाल मोना आरो जोङो थाल लाया। बेनिखायनो बाइबेला जोंनो बुंबाय, जोङो गोबाव जोरनो हानाय बादि, गोथाङै थानाय बादि आरो गोथांखौ मोननाय बादि जोंनि खुगाफोरखौ जोङो हमथानो नांथारगोन। मानो ख्रीष्टनि अनजाग्राफोर, जोङो जोंनि खुगाफोरखौ हमथानाया गोनां। मानोना बुंबावदों, बाथ्रायाव बोलो दङ। ख्रीष्टनि अनजाग्राफोर, बेनिखायनो बोसोन बिजाबनि बिलाइ 12:8 सारियाव बुंदों, साना हौवा बुंनाय बाथ्राया थुंग्रि बादि बौवो, नाथाय गियाननि बाथ्राया फाहामनो हायो। नाथाय इसोरनि गोथां रावा बुंबाय, साना हौवा खोथाखौ बुंनाया थुंग्रि बादि बौवो, मानसिफोरनि जिबनखौ आघात होयो, दुखु मोनहोयो। ख्रीष्टनि अनजाग्राफोर, बाइबेला बेखौसो बुंदों। नाथाय जायफोरा गुरैयै बाथ्राफोरखौ साननानै रायज्लायगोन, जायफोरा अननाय गोसोजों बाथ्राफोरखौ बुंगोन, बिसोरनि बुंनाय बाथ्राफ्रा मानसिफोरनि गोसोनि गारायफोरखौ फाहामनो हायो। ख्रीष्टनि अनजाग्राफोर, जोंनि बुंनाय बाथ्राफ्रा सोरबा सासेखौ दुखु आघात होनायनि थाखाय जानो नाङा। नाथाय जोंनि बुंनाय बाथ्राफ्रा मानसिफोरनि गोसोआव जानाय गारायखौ फाहामनो हानाय जानो नांगौ। माब्ला जागोन? जेब्ला जोङो गावनि सालायखौ मोजाङै हमथानानै बाथ्राफोरखौ बुंगोन, अब्लासोनो जोङो मानसिफोरनि गोसोआव जानाय गारायफोरखौ सोखानो हानाय बाथ्राफोरखौ जोङो बुंनो हागोन।